लोगोफोर नै जों दा बेरायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो जों जाबाय फेमसि बाजाराव बेरायनो फैदों नै गाखोग्राफ्रा नै मटर गाखोग्राफ्रा डेन्जार गोजाजोब नै बिसोर मा बायगोनथाय दा नोंथांमोना नायलांबाय था आरोना दा नै भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जों दाहाय फैबाय गुवाहाटीनि बे दैजों नै जाहाज गाखोग्राफोर दैजों गाखोग्राफ्रा गारि नै फेमसि बाजाराव फैबाय जों गाखोबाय बासफोर दै जाहाज बारलांग्राफ्रा बे दैखौ बारलाङो थाबायगासिनो बिल्डिं जों दा मोनफैबायनो बिराद दाम खम बुस्थुआ 100 थाखानि मोनो 600-700नि मालखौहाय बिदिनो हलसेल बायदि आरो बेबायदिनो गोबां बायदि दङ हिनजावफोरनि गानग्रा जोमग्रा हौवाफोरनि नाना रोखोम दाम खम जोबा आरो लोगोफोर नोंथांमोना बिदिनो सोरबाफोर कम्पानियावहाय खामानि मावग्राफोर दङबा फैनानै लांफैनो हागोन गुवाहाटी फेमसि बाजार होनो लोगोफोर दा नोंथांमोना लांफैनो हागोन आरोना 100-200 बेबायदिनो माल गोबां बुस्थु दं रुद्राक्ष देखो कहाँ है Baik.